बेयावहाय ओमफ्राय नांलायलायनाय जानानै मा जाहैबाय जेनेबा बिमानैमोनहा बा बिमायमोनहा बा बिमादैमोनहा थांनानै मा जाहैबाय माने बिसोरखौहाय फंनैसो बुंनाय जादोंनो आरोखि माबोरै जे बुंनाय जादों होनना मिथिबा आंनि मानसि गोमादों बा आंनि गथ'आ गोमादों बा आंनि गथ'खौ जे बिसोरो लानानै बा खावनानै लानानै फैबाय बेयाव आं रागा जोंबाय फंसे फंनै बुंगोन दाउला बैथाला गुन्दा बेफोरबायदिबो बुंनो हागौ नङा होमबा बेफोरबायदि नांलायलायनाय जाबायथ'बा माने बिसोर गथ'खौ हरासै हेल' बयनिसिमबो गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो आङो जासिहरबाय आङो दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोननि सिगाङावहाय आं माने फंनैसो खोथा शेयार खालामनो नागिरदों आङो बे खोथाखौ आङो बुंनो सानाखैमोन बा आङो रावनोबो फोरमायनो सानाखैमोन खिन्थु दायो मा जाहैबाय आङो माने बियो दाख्लैनि जाथाय आरो माने जाथाया गिदिरानो खिन्थु बिनि सोमोन्दै आं भिडिअखौ बानायाखै आरो आं बानायला होननाबो सानदोंमोन नाथाय आङो दायो भिडिअखौ बानायनांगौ जाहैबाय मानि थाखाय होनना बुङोब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नाय बा जोबजासे खोनासंलां अब्ला बुजिगोन आरो माने जोंनि गगामुगनिफ्राय आजि माने मास मोनसे जायाखै 15-20 दिनसो जाबाय गगामुगनिफ्राय सनितपुर माने सासे उन्दै बैसोनि आरो हिन्जावसा लानानै थांदों हाबा खालामनो होननानै माने हिन्जावसाजों जों रायलायबाय मिथिबाय माने जाय मानसिया लांग्रा बेजोंबो मोजां कन्टेक्ट गैयामोन रायलायामोन सोरबा सासे हिन्जाव मानसिजोंसो रायलायोमोन रायलायनायनि गेजेरजोंहायनो बोरै बोरै जाखो मथथे थांलायनाय जाबाय थांलायनाय जानानै जेनेबा बिसोरो लांफैलायनाय जाहैबाय हराव फैनानै लांफैदों गारि लानानै लांफैदों जाहैबाय आरो गथ'आबो जाहैबाय उन्दै बैसोनि क्लास 8आव फरायनाय होमबा नोंसोर सानना लादो बेसेबांसो बोसोर जागोन हयथ' माने 14 बोसोर बा 14.5 बोसोर बा 15 बोसोरखौनो हमबाय आङो उन्दै बैसोनि आरो दाथ' माने गभर्नमेन्टआ जाबायदि आयेन बानायनानै होदों उन्दै बैसोआव हाबा जानायखौहाय बेसेबांबा माने लिमिट खानानै होदों बेखौथ' जों गासैबो मिथियो नोंबो मिथियो आंबो मिथियो बे बेलायावहाय नैबे गगामुगनिफ्राय सनितपुरसिम आं गामिखौ बुंला आरो नामबो लाला आं नामबो बुंला आरो गामिनि नामखौबो बुंला आङो आरो मानसिफोरनि नामखौबो बुंला मानो होनना बुंबा बिथांमोनहा गाज्रि मोनगोन बा आरो नांगौ जायोब्ला आङो बिनिबो उनावहाय भिडिअखौ लानानै फैगोन गोनांथार जायोब्ला ना आङो बिसोरनि नामखौबो लागोन आरो गामिखौबो आं बुंगोन आरोखि खिन्थु आं नैबेयावहाय मोनसे खोथा बुंनो नागिरा नैबेसो जोंनि माखासे गामि दैदेनगिरिफोरा जेरैहाय गामि दैदेनगिरि जेरैहाय माने सेक्रेटारि गावबुरा थाया नङा होमबा बिथांमोनहाबो निस्सय मिथियो नङा होमबा माबायदि बैसोखौ नि हिन्जावसाखौ बा हौवासाखौ हाबा होनो हायो बा होनो हाया बे बेलायाव जिमानखिनि गामिनि दैदेनगिरिफ्रा बिनिबो माखासे नलेजखौ दंखायो आरो दायो माने नैबे सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआ जे माबायदि आयेन मोनसे दानानै होदों बा दोनदों बेखौबो जों गासैबो मिथियो आरो बयबो मिथिखायो बे बेलायावहाय नैबे हिन्जावसा गथ'खौ जे बिसोरो लांबाय खिन्थु हाबा होनो बिथांमोना बिराद माने थागथियारि माबोरै जायो इमान उन्दै बैसोखौ जे हाबा जे होनो हाया बेयावहाय बिनि सासे जोनोमगिरि बिमा दङ बिनि बिबै दङ बिनि बिमाय दङ बिथांमोननि बिमानैमोन दङ बिमादैमोन दङ बिथांमोनहा माने मानसिया जेला गोमाबाय बिथांमोनहा नागिरनानै जायगायाव थांनानै जेनेबा रायलायहैलायनाय जाहैबाय जेला माने बिथांमोनहा गावनि फिसाजोआ गोमादों बा गावनि बियानि फिसाजोआ गोमादों आमुक जायगायाव लांदों आमुक जायगायाव आमुक मोननाव दंहैयो होननानै मिथिनानै बिथांमोना थांनानै मा जाहैबाय बिथांमोनखौ रेसपेक्ट होआखै आरो माने जाय गथ'खौ बिसोर लायनो थांदोंमोन बे गथ'खौबो बिसोरो माने दिन्थियाखै बा रायलायनोनो होआखै बिथांमोनहा माने बिदिनो एसे नांलायलायनाय जादों आरोना जायगायावहाय ओमफ्राय नांलायलायनाय जानानै मा जाहैबाय जेनेबा बिमानैमोनहा बा बिमायमोनहा बा बिमादैमोनहा थांनानै मा जाहैबाय माने बिसोरखौहाय फंनैसो बुंनाय जादोंनो आरोखि माबोरै जे बुंनाय जादों होनना मिथिबा आंनि मानसि गोमादों बा आंनि गथ'आ गोमादों बा आंनि गथ'खौ जे बिसोरो लानानै बा खावनानै लानानै फैबाय बेयाव आं रागा जोंबाय फंसे फंनै बुंगोन दाउला बैथाला गुन्दा बेफोरबायदिबो बुंनो हागौ नङा होमबा बेफोरबायदि नांलायलायनाय जाबायथ'बा माने बिसोर गथ'खौ हरासै
ओमफ्राय मा जाहैबाय बिदिनो बिराद माने रायलायलायनायनि गेजेरजोंहाय माखासे जोंनि समाजनि माखासे आफादारिफोराबो जेरैहाय माने माखासे जोंनाव समाजारि आफादफोर थाया नङा होमबा बिथांमोनजोंबो रायलायबाय बिथांमोननिखौबो माने बैसोर गामिया माने समाज दैदेनगिरि आफादफोरनि जुदि खोथाखौनो मानिया जों हेन्डेल खालामगोन जों मिटिंखौ खालामगोन आरो माने जों हाबाखौ होगोन बेबायदि बेलायावहाय माने माखासे आफादफोराबो बेयावहाय माने सापर्ट खालामासै दा होनबा नोंसोर मा खालाम बिसोरखौ माने आगारनानै होबाय आरोखि बेयावहाय मा जाहैबाय ओमफ्राय दा नैबे बिमादैया आरो बिमाया बा बिबैया आरो बिमाया बेबायदि उन्दै गथ'आव बोरै हाबा होलायखो नङा होमबा बे बेलायावहाय मा जाहैबाय नागिरनायनि बेलायाव पुलिस थानायाव बिदिनो एफआइआर होबाय एफआइआर होनायावथ' फ्राय मानसिया बुंदोंमोन जेनेबा केस हो मा जाहैबाय माने 14 बोसोरनि हिन्जावसाखौ जुदि हाबा होयोब्ला बेयो मा केसाव गोग्लैयो आरो मा जाहैगोन जुदि केस होयोब्ला बेसेबां बोसोर जेल जानांगौ बेखौबो बिथांमोना मिथियो थेवबाबो मिथिदोंब्लाबो बिथांमोना जे ओरैबायदि खोथा जे बुंबाय बे खोथाखौ माने माखासे खोथाखौ आंबो खिन्थु खोथाखौ खोनानानै आं बारा मोजां मोनाखै आरोखि बिथांमोना जे इमानखिनि बुजिना मानसिफ्रा बेफोरबायदि खोथाखौ बुंनाङामोन आरोखि जुदि बायसेन्स जुदि केसखौ जुदि रेजिस्टार जुदि होयोमोनब्ला बिथांमोना जे मायाव जे केसा जागौमोन बिथांमोना बेनि सायाव खिन्थु बिजिरनानै नायदोंना नायाखै मिथिया खिन्थु जोङो सानदों मा बेबो बर'आनो बा जोंनियाबो बेबो बर' हिसाबै जोङो जेनेबा रायलायलायनायनि गेजेरजों आरोना आंबो होनदोंमोन बेबो बर' खिन्थु जेनेबा माबा मोनसेयाव मानसि हिसाबै भुल जायो बेखौबो इमानखिनि बेफोरबायदि टेस्टखौ होलायलायनाङा जुदि जिमानखिनि हायो रायलायलायनायनि गेजेरजों लाबोनानै बा जाबायदि भुल बा गोरोन्थि जादोंमोन बेखौहाय जोङो सिरियास राय दोननानैनो बेयावनो फोजोबनांगौ होननानै आंबो माने केसखौ रेजिस्टार खालामनो होआखै आरो बे बेलायाव बिदिनो थांबायबो रायलायनो थांबाय लायनो थांलायलायनायावबो माने गैया जाया आरो बिथांमोननि माखासे गामिनि दैदेनगिरिफ्रा जाबायदि खोथा बुंहरदों बा माने बुंनो थाङोबा माने बिथांमोननि गामियावहाय माने एकदम माने जेबो आयेनखौनो मिथिया माखासे ल'खौनो जेबो मिथिया माने बिसोरो मिथियो माने बिसोरो अख्रा माने बिराद जुजिनो नागिरदों आरोखि बिराद जुजिनो नागिरनाय बेफोरबायदि आरोखि जाहाथे माने बिमा बिफाया फैनानै जोंखौहाय माने गाज्रि राव बुंदों जोंनाव फैनानै निमाहा बिफैनांगौ मा राव जाखो बि आंनि फिसाया गोमादों आं नागिरनो थांदों आं दुखु जादों आंनि बेखौ माबा मोनसे आं बुंगोन ना सोरखौबा जुदि जायलांग्रा बेखौ आं दाउलाबो होनगोन गुन्दाबो होनगोन आङो बैथालाबो होनगोन आङो ना मा होनो रायजोफोर नोंथांमोना एसे साननानै नाय बे खोथाखौहाय नङा होमबा बे खोथाखौ लानानै बिसोर जाहैबाय माने बिमा बिफा बा फैनानै बा बिमाय बा बिबथैफ्रा फैनानै जों गामियाव फैनानै निमाहा बिफैनांगोननो मा खोथा जाखो बोरै जाखो ओमफ्राय माने लास्टआव मा जाहैबाय हाथारैलाय केसखौ माने रेजिस्टार खालामनो नागिरबाय जेब्लासो बिथांमोना गिनानैसो जेब्ला माने केसखौ रेजिस्टार खालामनो नागिरो अब्ला बिथांमोना गिनानै गावसोरनो माने लेंहरलायनानै मा गथ'खौ थानायाव समजायलायहोलायनाय जाबाय आरोखि बेयाव आं जेबो बुंनो सानाखै बा आं जेबो गाज्रि मोनाखै खिन्थु बेफोरबायदि उन्दै बैसोआव हाबा होनायनिफ्राय गोजानाव था आरो बैफोरनिफ्राय जोङो सांग्रां जा होननानै जोङो रायजोफोरा जों गार्जेनफोरा गासिबो जुदि सांग्रां जायाब्ला होमबा बोरै जागोन बेयो नङा होमबा बेखौ जोंनि माखासे गामि दैदेनगिरि समाज दैदेनगिरिफ्रा अलरेडि मिथिखायो आरो मिथिनांगौमोन खिन्थु बै बिथांमोननि गामिनि जिथुनाखि गामि दैदेनगिरिफोरनि माखासे राव बुंनाय बा माखासे रायलायनायफोरा एखेबारे जाथावथार आरोखि ओंखायनो आङो बे खोथाखौ आङो बुंनाया बेनो माने दिनैहाय जेनेबा मास मोनसे जाबाय बे काहिनिया माने जोंनि गगामुगनिफ्राय सनितपुर डिस्ट्रिक्टआव लांनाया थेवबाबो माने जियानो जादोला रावबो जेल जालायासै बा थानायाव रावबो माने जालायलायासै खिन्थु उन्दै बैसो होननानै जुदि केसखौ जुदि रेजिस्टार खालामोब्ला बेवहाय माने सोरबा सासेया माने 7 बोसोर जेल जानांनायनि लामायाव फाक्का सिद्दा खोथामोन आरोखि माने जोंबो बिराद सानलायलायनायनि गेजेरजोंहाय जेनेबा अनलायलायनायनि गेजेरजों जों अननानैसो जेनेबा केसखौ रेजिस्टार खालामासै बा जों केसखौ एकदम माने खालामासै जाहाथे माने मानसिया गोरोन्थि मावो हिसाबै दा बिसोर माने सानस'नो हाया बा एसेबां बुजिस'नो बिसोर जाथ'वाखै होनलायलायनायनि गेजेरजोंहाय बेबायदि जाबाय ओंखायनो आङो नैबे भिडिअखौ बानायनाया बेनो जाहाथे बबेबा गामिफ्रावहाय जुदि बेफोरबायदि जुदि जायोब्ला माने बैखौहाय माने स्ट्रिक्टलि एक्सन लायो दायो बेफोरनिफ्राय जों गोजानाव थानांगौ आरो जायफ्रा गामिनि बा दैदेनगिरि बिथांमोनहाबो बैफोरनि खोथाखौ लानानै मानसिया गेदेर
बैसोआ जायाखैब्लाबो बिथांमोना हाबा होनाय मा होनो खिन्थु बैफोरबायदिखौनिफ्राय गोजानाव था नङाबा गाव गावनो माने माबायाव बिपदाव गोलैगोन आरोखि मानो होनना बुङोब्ला माने बियो मोनसे गभार्नमेन्टनि माबाखा बियो गभार्नमेन्टआ बेखौ मोनसे पास खालामनानै होखानायखा माने बेसेबांबा बोसोरनि उनावसो बा बेसेबांबा बोसोर जाबासो माने हाबाखौ होनो हायो बा हाबा जानो हायो बेखौहाय आरोखि ओंखायनो जाय मानसिया गोरोन्थि मावदों बे साजाखौ मोनखागोन बेखौ रावबो हमथानो हाया आरो रावबो लाखिनो हाया आरो जुदि जों बेखौ मिथिखानानैनो जुदि जों गोरोन्थिखौ मावोब्ला बिनिफ्राय माने रावबो बारग'नो हाया आरो रावबो बारग'खानाय नङा आरोखि ओंखायनो आङो बे भिडिअखौ बानायबाय जाहाथे बिथांमोनहा जुदि आरो मालाबाफोर आरो जुदि खोनाबावोब्ला आं बिथांमोननि गामिखौ आं डाइरेक्ट बुंगोन आरो बा बिथांमोननि माखासे दैदेनगिरिफोरनि नामफोरखौबो आं बुंगोन खिन्थु आङो दायो बिथांमोननि गामिनि नामखौबो बुङा आरो बिथांमोननि गामिनि दैदेनगिरिफोरनि नामखौबो आं बुंनानै दायो आङो भिडिअखौ बानायाखै जाहाथे आंबो जाबायदि मोनबाय बिथांमोना माने गाज्रि बा गोरोन्थि लामाजों बिथांमोना आगान सुरदोंमोन जाहाथे माने बोरैबा माने भगबाना बा माबाया बासायबायसो होननानैसो आं सानबाय आरोखि ओंखायनो आङो भिडिअखौ नैबेखौनो बानायबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो आरो सोरबाफ्रा मा बुजिदों बुजियाखै आं जेबो मिथिया जुदि नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हाजासे लाइक खालामना हो जाहाथे बैसोरनि गामियाबो जाहाथे मोनहैयो बा बुजियो दे जेनेबा बे काहिनिया बा बे जाथाया जों गामियावसो जादोंमोन होननानै बिथांमोनाबो मोनहैयो आरोखि दै ओंखायनो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय अके बाय